যতনে খুলুমখা রাংতানি তাকুক তে ভুকুক সং চিনি ত্রিপুরা থানে অঙ্গই হাইনে 30 তারিখ সেপ্টেম্বর 2023 বার শনিবার ক্লাইগো जों दिनो 12 घंटा 12 hours एडिसिएरिया बन जों कल खाइखा ओ बन्नो चारिने बागै जत ताकु बुखरो जों टिप्रा मथा पातिनो योगदान रिफाइदि तामने के जों साइमनो ओ टिप्रा हास्तेगो गदुक मा बसरमै जों बिरमान कफाइ दंमानि तिनि मानथाइ सकताइ मायां दंमानि जों चाकरि मानथाइराव मायां दंमानि ओ बिरमाननि काटिने बागै ताइ तिनि ग्रेटार ट्रिबारलेण्ड स्टेटहुड डिमान्ड सेपारेट स्टेट डिमान्ड अबनो दैजों खरांथि सानाय अबनो दैजों दिल्लीआव तिनि थानसाना जों फुंदुंनाय आबनि बागै हाइने 30 तारिख सेप्टेम्बराव जतनो खाबाय खुगबाय तिनि ओ बन्नो सक्सेस खाइने बागै कप्लाय खाइने बागै आं जतनो आनि खाबाय खुबाय कबक जागो हामबाय खुलुमखा।